Hello everyone. Nay dose time pass UN park beran faibai na. Bibarफोरखौ नायसामसै. अखा दोमैलु नायनि ओरैनो टाइम पास फैबाय. मालायनि जराफोरखौ नायनो फैदों आरो ना. Nay, bibarफोरखौ एसे देखायनोसै आरो ना. सोर फैफेराखै कमेन्ट हरलाय आरो सोरबाबो नुयिफोराबो सोंहरजागोन लकेसनखौ खिथाना होनांगौ बेसे मोजां नै आरो सोरबाफोर फेमिलि गोनांफोरा फेमिलि लाना फैजायो देखायग्रा